खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog tuition थामखौ फिनखौ सबारबाय शय माजेव जो फवाननाय महरला सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सफोरा जोबोद सेना जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफाय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय सोनाफोर आङो सानसे माने ब्लग्सबो लायाखसै मैया बयबो बिथां थांखांनायनि उनावहाय जाखिनि मोनसे ब्लग्स फैनानै खालामदोंमोन बेनोमोन ओमफ्राय नै अखानायै जोंनि सानफाथोल ओरैनो थाबाय आङो बिथाङाबो गोदाव सोराव बुंहरदो ओंखाम खहाबाखै मा खहाबाखै थ' आंहाबो बिदिनो हालोद जेबो नङा बेफोरो सोलिबाय थागोन सब थिग जालांजोबगोन फारि फारि नङा होमबा गारायफोरा हामनो एसे टाइम लाखायो थ' बेबादिनो जोंनाबो आरोना गाराय नङाबाबो गाराय टाइपनियानो जाहैबाय जमा जमा थादावनानै आलादा जायोबा मानसिया गोसोआ एसेबाबो दुखु दाहा जाखायो थ' सब खबर जालांगोन जेबो नङा बेफोरो ओमफ्राय दिनै सोनाफोर महाशिवरात्रि समय आरोना थ' बे दिनैसो आंहाबो नै जेबो फुल प्रसाद होआखैबाबो आङो मोनाबिलियावसो माने गाइखेर गोथां दै सान्थि साथि बाथि लागायबाय आरोना ओमफ्राय फिसालायाबो टिउसना दिनै एसे एडभान्स 1 घन्टा एडभान्स आरोना सारा फुजा हैगोन ना मा होननानै बुंफैदों आरोना मैया गावबो मोजां खिथाफैनो रोङाखै थ' जानो हागौ शिब फुजाखौनो हैगोन जानो हागौ थ' आहाबो मोजाङानो जाबाय दा गनाय टाइम जानोसैयानो मोनाबिलि जानायजों गनायजों आरोना थ' दा सिदा सिदि फिसालाखौ लायनानै जों ओंखारखानोसै बिमा फिसाजो आरोना ओमफ्राय जोंबो थांनोसै एसे बाबाखौ प्रणाम खालामनानै फैनोसै मन्दिराव आरोना थिं बाजानानै फैनोसै एसे थ' नायलांबाय बिदिब्ला आं जेब्ला सानथामजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय फिसाजो ब्रह्मआ दानिफ्रायनो बेखौ गाननो हाबाब मा बियो गरम बोथोराव गानग्रासो बे फाथाब थाबखौ बोरै गानगोन बियो नै बैया मोलाव गावनि खर्मआव आलासिफोर लानानै फैफानाया जेबा दङ र' गरम बोथोरबानो गानबाय थानो मोनसिगोन बिखौ खम जारलाहाय बेफोरबो आजिखालिनो दानिफ्रायनो गाननाय जोमनायनि प्रब्लेम दे गानगोन दे आरो बिनि सिगाङावबा लंपेन्ट गानगोना गाना दे र' आं रेडि खालामनो र' हाबाब बाबारे थोरोब भगबान सानिया गानाबाबो जाथारबायमोन गानथारो जाहैदों गानला नामा बेखौ गानगोन दे जाबाय दे हा बेल'जों जायाना नै बेखौबोथ' गानथारनांगोन आथिङा दा खुवा थेबदो नोंनियाबाथाय बिदिनो खुजाग्रा बुस्थुखौ होजाया अखाजिरसो सुथाराबो सेन गोनांबाथाय जालासो खुग्रासो दे जाथारसै जेबा खनलाय माव जेबा खनलाय खि ए देखो खुबायसो धैस आं गानसै मामा फटाफट र' थ' सिदा सिदि जोङो मेन बाजारावसो सफैबाय आरोना ओमफ्राय एसे नै नांगौ रोखोमनि फुजानि सामानफोरखौ बायबाय ओमफ्राय आंनि फिसाफ्रा धुमनायावसो एक्सपार्ट आरोना मा होननानै बुंबावनो थ'दे मामा माबा गारामा थरायलायलांबायहाय आङो बे जाबाय मेन टाउन मन्दिरनि नाजारा सनाफोर नायदो ओरैबादि मानसि खेंख्रि जालायनाय लाइन माने स्ट्रेट लाइनबो जाला आरोना एकदम ओरैनिफ्राय गेददा आंथ' सानबाय आं बेयाव लाइन थानानै मा जाबावगोन हे इसोर प्रभु आं बेनिफ्रायनो दर्शन खालामनानै थांसै नामा सानगुलायबाय आरोना थ' हाबखांनानैबो थांनो बोरै नोङो बयबो गोबावजों लाइन होनाय थानाय बयबो इसोरखौ सिबिनो फैनायथ' एसे नायबाय आं लामानिफ्रायनो ओमफ्राय सानबाय बेयावथ' आं हर थौलांगोन खमसे खम आङो 12ता जालांगोन ओमफ्राय साननानै सोनाफोर सिदा सिदि जोङो फाग्ला बाबा मन्दिराव फैबाय आरोना ओमफ्राय माने बियो खाथिबो जायो नालाय दा बैनिफ्राय फैनांगौआबो दिगदार दङ ओमफ्राय माने हारसिंबाथ' जेबो नङा आं 1तासिमबो नेनानै होनो हायो जिहेतु शिवरात्रिखा जोंहा मोनायावसो होनो होनबा मजा जायो बेराफारसेथिं ओमफ्राय उन्दैखौ लानानै आं बोरै थानो बाग्रा जिबो लाङाखै ना बानानैबो थाथेरनो हागोन ना गसंनानै थागोन ना उन्दैया दलद थागोन टेनसन जानानै आङो दे सामानफोरखौ लानानैहाय उल्था आङो नैबे फाग्ला बाबायावनो फैबाय आरोना एसे खाथियावनो एबार नै बिथिंसो लाइना बै फारसेथिं गेटा बानायदों नालाय थ' थांनोसै सिङाव हाबलांनोसै ओमफ्राय आं बेयावबो एसेबो गेजेर गांगां फैनो गोसो गैयामोन खिन्थु आं बे सरपाव आं बोरै थानो साइडजोंनो गारि मटर खारबाय थायो सेरजोंनो थ' आङो गेटआव एसे सेफटि हिसाबै नानिखौ लानो बिराद दिगदार जागोन ना ओंखायनो एसे गेजेर गांगां थाफैनानै आं हाब्बाय आरोना आंखौ माफ खालामथोंसै दे थागोन दे मा थागोन नायदो लाइना ओमफ्राय सनाफोर बेयावबो खमसे खम मा होनो 2 घन्टासो लाखागोन बायदि मोनबाय आङो 2 घन्टा ना बाराबा बारासो लानो हागौ ओमफ्राय आं फैजेननायाव जेरैबायदि लाइनमोन आङो माने फैग्रा भिडिअखौ लायाखै एसे उनावसो लादों ओमफ्राय उनथिं नाहरबावबाय आङो ओरैबादि मानसि जाबावबाय ओमफ्राय नै लाइना मोननैमोन ओरै मोनसे आरोना फरिखाया मा जाबावनांगौ फरायनांगौआ जारला जासिगोन ओंखायनो नोंखौ लाबोनोबो बादोंमोन आं नों गैयियावनो दहाय सानसुआवनो फैनो सानदोंमोन
हा नोंबो फैनो लुगैनायानोथ' जाहैबाय खोथाया दा बे लाइनखौ थुलु खालामजोबनांगौहाय 11टा 12टा जालांसिगोन बायदि मोनखाबाय आङो फरिखाया सेस बाबा मा खालामबावनो दाथ' फैनानै मन्दिराव हाबाबाथ' जानाय नंला बाबा 1टायाव 12टायाव फरायबाय थानांसिगोन नोङो लागोन मा लागोन दा हरथ' आंखौलाय हरथ' दा हरगोन र' आंना लायनाय फाग्लाव आरो नोंसोर सानैया बिदि बयबो शिब भक्त गोजा नङा होमबा सनाफोर नायदो लाइन हाजार लाइन गोलावानो जा 5 घन्टायानो नेथों बाबा शिबखौ फुजिथारगोन बाबा शिबनाव दै लुथारगोन नङा होमबा बयबो हरि ओम नम शिवाय होननायसो जाहैबाय खाबायथ' आरो नै गावनि गस्लायावनो बोनाङा आं दा जगोन ओमफ्राय नोंनालाय बोरो नायनो बिमाया बाबा शिबखौ फुजिनो नोंस्रा महात्मा गान्धी गारहैगासिनो दङ ना बारा जादोंना नोंसोरो इदि सुनाङा मेगनाव रावनावबो सुनाङा नङाबा इयावनो देख्रुबगोन आं जाबाय बे गेस बेलुनसो दानो बिरलांगोन नै गस्लायावसो खाना होबाय बा मोनबाय ना आरो सिरि थादो दा होआ मोजाङै बोर बिखा बाबा शिबनाव मिथिबाय आङो बाबा शिब नोंनि थाखायनो बिराद फरायनो मोनासै होननानै फैदो एसे उनावसो आं केमेराखौ अन खालामबाय थादों ओमफ्राय एसे आवगायबायमोन जोंबो इसोरखौ दै लुनो मोनथारसिगोन आरोना भगबाना दै लुनो मोनथारसिगोन खिन्थु बे लाइना बांनायनिफ्राय बांलांदों ओमफ्राय मालाय सोरबा मानसि गोनांफ्रा स्टाफनि मानसि गोनांफ्रा मालाय हाबहैनो मोन्दोंहाय ब्लं ब्लंनो जोंनि नोजोरावनो आरोना माथो होनबावनो जोंहा रावबो सिनायनायबो गैला हाबहैनोबो मोनला लाइनाव बेनो मोजां आं ओरैनोबाबो लामा ससे गेटनिफ्राय हाबखादोंसो टपच्चा खालामै जुनारफोर नै माबा महिला आरो पुरुषनि रायलायना मोनफैबाय माने हनैनि थाखाय सेरावनो गासै पुरुषनि रायनाबावसो आरोना खिन्थु बिदि मन्दिराव फैनायाव महिला पुरुष नांलायलाया मानो होनबा नों महिला पुरुष बा सोरबा फिसाइ फैदों माने आलदा आलदा फुजाखौ होआना थ' महिला पुरुष लिरनो दोरखार गैया बे इलेक्सन नङा बेयाव माने मोननै लाइन खालामबाबो जाबाय आरो खालामाबाबो जाबाय खिन्थु महिला पुरुष दोरखार गैया होननानै आं सानो आरोना सोनाफोर ओमफ्राय नै बामबाय दसे बामलाय थालाय सिङाबो जाला ओमफ्राय फिसालाया बै जिरायग्रायाव जिरायहैबाय बेलुनबो लादो मानसिबो लादो माबा प्लास्टिकबो लादो गावनि दांखोखौबो थिखोदो होननायसो सनाफोर अबस्थाया आरोना थेवब्लाबो हाबथारगोन ओम नम शिवायनि सेराव थाखुनाव दै लुनानै फैथारगोन आरोना गोलैगोन बाबा जिहेतु जोंहा अनसुला बाबा शिबनि शिबरात्रि जरा जराबो नुनो मोनगोन सेंग्रा सिख्ला बिसि फिसायबो नुनो मोनगोन जों बायदि गथ' गथाय लिलालाबो नुनो मोनगोन आरोना सोनाफोर ओइ साइडथिं मालाय बुहुद जरा जरा फट' खेबलायलायगासिनो दङ ओमफ्राय नै आहा बेलुनखौबो लाफानांगौ जाहैबाय सिङाव खम जारलाहाय सनाफोर नै मोनफैथारबाय आंबो गेट गुदियावनो सिन्था गैला बिराद भिर दे एकदम अयथासार आरोना ओमफ्राय नै फिसाजोनि सेन्देलखौ बेयाव दोनथ'बाय बे जोङो एकदम लिलि लाला आरोना मालाय जरा जरा बा लिलि लाला बहाथो बयनिबो खाफालाव जरा जरा थाजोबनो ओमफ्राय बांसिन जोंहा एकदम वुमेन्सफोर गोजा नङा होमबा सनाफोर जोंफोर महाशिब भक्त ओमफ्राय आङो लाइनाव हाबजेनबा खयथा जाखोमोनथाय 7थासो जाखोना एसे बारखोसोमोनथाय जिखियानो जादोला आं बाबा शिबनि दरखं गुदियाव 8:30 जाहाङाव मोनफैबाय आरोना गोसोआ एकदम टिं टिं थां थां सनाफोर दै लुनो फैदों नालाय दै लुनो मोनथारसै होननाय बायदि गाइखेर लुनो फैदों नालाय गाइखेर लुनो मोनथारसै होननाय बायदि ओमफ्राय नै फैदो मा दादागिरि फैदो आया ada gede balai. Isor, yang buta mata peda mau dai kakak. Peda.
लुनो मोनहाङैनो लुनो सुबिदा मोनथ'यैखाय आं नोंथांमोननो नै जाय नुफेराखै आलदानि मानसिफोरथ' आङो सिंनि नजाराखौ एसे देखायबाय नै बेबायदि दङ आरोना ओमफ्राय लथा लायनानै दोननाय दंमोनहाय ज'खो ना माखोथाय लथायावबो लुलायलायोमोन नै बेफोरबायदि साजायनानै दोननाय दङ जायगाया बिराद फिस्ला जाबाय आरोना बयनिबो दै लुनाय गाइखेर लुनाय ओमफ्राय आंहा सुबिदा मोनथ'वाखै र' एसे सुबिदा मोनबा आंबो हाबनानै इसोरनाव लुनोसै अब्लासिमहालागै आं ओंखायनो एसे केमेराखौ अन खालामबावबाय आरोना सिङाव हाबनानैबाबो भिरनि गेजेराव नाथ्रोद नुथ्रोदनि गेजेरावब्लाबो गानदो न' एथाय लायनोसै बैयाव गानदो उन्दुनो ओंखारखानाय माखा हेब्रेजोब्बाय नै जोंहा बे अमायावनो सेरला हाबा ओमफ्राय आफानि खाथियावनो जोंहा नै आइ बिमा खालिनिबो दंखायो नालाय ओंखायनो आं बेहायबो एसे दर्शन जालांनोसै खुलुमलांनोसै होननानै हाबबाय आरोना बेहाय बारा भिर नङा बांसिन भिरा बैयावसो माने हाबखांबाथाय बेबायदि अबस्था आरोना एसे भाग भाग जाहैबाय ओमफ्राय नै जेरावखि थाङा मानो सिथों सिथा एसे आदार लांखानोसै पुस्का अभी कहाँ का पुस्का मिलेगा रे रुक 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 जाबाय थांनोसै आरोना फैदो नानि फैदो नायनानै बावबावदोंसो बिसोरो गोजोननाय मोनबाय सोनाफोर गोजोननाय मोनबाय हा जादो सेन्देला गेटावनो थालांखादों आरोना सेन्देल बोराया आंना खख्राब नेनानै दङ देखलियो फैदो फै जों ओंखारफिननोसिमहालागै मानसिफ्राबो सेंबायमोन मोनाबो जाबायमोन नालाय फैदो फैदो अरे चकदे पट्टे बोरै स्कुटियालाय जोंनालाय स्कुटि चकदे पट्टे हनै नेगासिनो दङ मालायनि गेटाव दे हा उरि बाबा थ' फिदिं खालायनानै दोननाय बावसो आरोना आंना गोदो गोदायबो भिडिअ होनाय दंखायोमोनहाय जोंहा क'क्राझार फाग्ला बाबा ना मा होनो ओमफ्राय आं दा मोजां एक्सप्ल'रखौनो खालामनो हाला आरोना खना खनला जोलैनि जुनैनो माथो होनबावनो सानफ्राव फैनाय बायदि जामाराहाय फिसा गोनांफ्रा जारलासो टाइमिंआनो मिलायाबा जाबायथ' रौना होनोसै एबारना हाय रे हाय सनाफोर मेंग्लिबोजोब्बाय दोखो इसिबां घन्टा गसंनांगौबा माथो होनबावनो नङा होमबा भगबानखौ मोननो थाखायबो टाइम नांलायगौ आरो फाक टाइमावसो भगबानखौ लोगो हमहैनांगौ मोननो थाखायथ' नङा माने गोसोनि सनाफोर ना गोसोनि सान्थि भगबानथ' जेरावबो दङ न'आवबो ओम नमः शिवाय होननानै मोननो हायो खिन्थु गोसोआ मानियासै लेंहरबाय नालाय बुलाबा फैबाय नालाय थांनांबाय होननाय बायदि आरोना होनानै फैबाय आरो ओमफ्राय ओंखामाबो दोखो उखैबाय मा जादों मा आं हानो दे प्लेटाव हानो दे मादे लानानै फैनाय मेथाइखौ जोङो एसे जानोसै बाबा नोंहा प्लेट लायदोलाय मोनसे सुना आयौ नोंसो हानोसै नै एसे फुजिया बुन्दा आरो नै जुलाफि दे हानना लादो दे बा बांद्राय दिगदार खालामाखै खालामनाया फिसाजोआ खिन्थु खस्थ' मोनबाय आरोना दे जुलाफिखौ जाया नों सना जुलाफि जाया जुलाफिखौ बारा जानो बायो बियो जागोन ए जाया इसोर नो गाव हानना लादो दे लाबाय सनाफोरनो जुलाफि मोननै फुजिया एसे आरोना बारा लाबोखायाखै बेखिनिल'खा हनै 10 मिनिट रेस्ट लानानैसो फरायनोसै जाहैदों फोरिखा एसे गोबावजों जानाय जाबायना जुलाफिफ्रा मजा आरोना गुर मोदोमलायनाय मजा बेलावजों ओंखाम गोगानाय नङा ओंखामाबो थाबनो संखानांसिगोन थाबनो माने मा 9:30 जाखाबायानो स्कुल बन्द'बा फरिखा गैयाबाथ' न'आवसो थांगौमोन आरोना दा थांनाय जायाखिसै गोदो सिख्लायावथ' आजादिमोन नालाय खाथिनि शिवरात्रि दलं खाथिनि मन्दिराव थाङोमोन बेखौबो
गुटा ना मा होनोमोनलाय बावलायलांबाय आं एसे लोंनानै फैयोमोन आरोना एकदम खिरिं मिरिं मोनलायनाय बेफोर मजाखौलाय दा बहा मोनबावनो लिल्ला लानानैहाय गामिफोरनि बायदि जायालै सनाफोर गामिफोरनि मजायानो आलदा आरोना मा नांगौ सना आंनिखौ लादो दे आंनिखौ लादो फुजिया बुंनायासो गोथाव मोनदों गामियाव मजा आरोना सनाफोर नो टेनसन बेयाव टाउननि जाहैबाय नालाय एकदम फुरा मानसिया जमा जा गामियावबा गामिसेनिनो जाहैबाय बारा बेबायदि भिर जाया बुहुत मोजां मोनो आरोना आङो गोदो बुहुत मोजांमोन बे गाइखेराव माबा मा लगाया निसाया सनाफोरहाय बोसोरनैल' लोंदों लोंनाया आङो गिलासे लोंनायावथ' गोदै गोथाव मलमल मोदोमलायनाया फार्स्ट खालि लोंनानै ओरैबादि ओरै सोरबा बोराय बायदि मोनबायना सोरबा सोरबा गाव गावबागाव अबस्था जायो होननानै बुंदों ओमफ्राय आं बिदि मोनदों आरोना ओमफ्राय एकदम बारे निसाखौ मोनथिबाय आरोना सनाफोर दालाय बेबायदि बहा मखाबावना ओमफ्राय बे लारुआवबो दालाय होआ निसाखौ फुरा मजा आरोना जानानै बोग्दोलायनाय गावसोरथ' खिन्थु एक्सट्रा एकदम अभार निसा होननानै सोबो लोङो खिन्थु नर्मेलि मानसिफोरनि थाखाय दालाय एसे एसे होआ दालाय न'फ्रावबो लांलायनानै लोङा होनांगौ दिनै होननानैहाय महाशिवरात्रियावहाय थ' बेखौ जों मजाखौ लाबोदों आरोना खिन्थु दा गैलानोहाय बिदि मजा जोंनो लास्ट खालामबोदों खोमा बिदि मजाखौ आरोना जोंनि उनावनो गैला आरो नै मबाइलाबो गुवार जालांबाय बेनिफ्राय जोबलांबाय होननानै बुंनांसिगोन जोंनो फुरा मजाखौ लादों आरोना थ' बैदिनि मजाखौबो जों लाबाय नै दा नर्मेलि टाउननि मजाखौबो जों लाबाय आरोना आरो मा होननानै बुंनो जेनेबा दाबायदियाव गामियावबो बिदि मखा मोनलायबाबोथ' नों बहा दंबावो नोंनानो सान्सआनो गैला बेखौ लोंनानै फिसा फिसौ फोल्ला फोथाब एकदम आलाय सिलाय खालामबा जागोन नामा थ' गामियावबो मखा गैथ'ला टाउनाव मोनबाबो बेयावबो मखा गैला आरोना जेने थेने सेलाय बेलाय खिस्टि एसे जाबा जाबायसै बिमा जिबनसै नालाय दा सनाफोर कन्ट्रल आरोना र' देनां बुरिबा लागावफिनगोन बेफोरखौ नागिरफिनगोन हमफिनगोन आरोना दालाय आरो बहाथोबाव थ' सोरनाबा दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै माथो गोलाव खालामबावनो आंबो मन्दिराव दर्शन जानानै फैबाय बेखौनो एसे शेयार खालामबाय मादि भिर जायो बेखौनो एसे शेयार खालामबाय दा जायफोरा बेखिनि ब्लग्स होनो फुरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच